खुलुमबाय बे समाव दङ बडोलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं खोमथागोरा गयारि। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। जिएमसीएचआव सासे मावफारियाया नार्सखौ गाग्लोबदों। आसाम पुलिस कनस्टेबल आनजादनि सायाव गुवाहाटी गोजौ बिजिरसालिनि हियारिं। गुवाहाटीआव 6 लाख रां लानानै खारदों सिखावआ। लामदिंआव थ्रिल राइडनिफ्राय सासे सुबुङा गोग्लैदों। मा 31 जुनारजों लोगोसेनो म्यानमारनि 3 नोगोरारि हमजादों। दानिया फैदिनि आबुं रादाबाव। गुवाहाटी मेडिकेल कलेज आरो देहा फाहामसालियाव मोनसे जाथाय। मिन्थिनो हानाय बादिब्ला मिरुआरि फार्मासि सिङाव सानै आइजो मावफारियाफोरनि गेजेराव नांज्लायनाय जादोंमोन आरो बे नांज्लायनायानो उनाव बांलांनानै दावराव-दावसि जानानै हिंसायारि महर लायो। सुलुंनिफ्राय मोनथि मोननाय बादिब्ला सासे स्टाफ नार्स रितुमनि दासआ सासे कन्ट्राक्चुएल 4थि थाखोनि मावख'गिरि नन्दिता शर्माजों गाग्लोबजानायनि उनाव बिनि आखाइया बायदोंमोन। बे जाथायनि उनाव सानैबो सुबुङा भाङाखर पुलिस थानायाव गुबुन-गुबुनै एफआइआर होदोंमोन, जेराव नांज्लायनायनि गुबै जाहोना रोखा नङामोन। रिपर्ट बादिब्ला स्टाफ नार्स रितुमनि आरो नन्दिता शर्माजों खुगाजों नांज्लायनाया देहायारि गाग्लोबनाय जादोंमोन, जायनि जाहोनाव जोखोम जानो गोनां जादोंमोन रितुमनिया। बे समाव पुलिसआ दावराव-दावसिनि जाहोनखौ मोनथिनो थाखाय नायबिजिरनो जागायदों। आसाम पुलिस कनस्टेबल आनजादनि सायाव गुवाहाटी गोजौ बिजिरसालिनि हियारिं। मख'नो गोनांदि आसाम पुलिस कनस्टेबल आनजादनि थिसननाय बिखान्थियाव नेमखान्थि गैयैनि गोब्राब अजद नुजाथिदों। 6 एप्रिल रबिबाराव जानो गोनां लिरनाय आनजादनि साननै सिगां सुक्रुबारखालि गुवाहाटी गोजौ बिजिरसालियाव बैफोर आनजादनि नेमखान्थिफोरनि सायाव मोनसे हियारिं खुंनाय जादोंमोन। गाहायै हियारिं खुंनायनि दान्थे-बिदान्थेफोरनि गेजेराव काट-अफ मार्क्सखौ देहायारि आनजादनि फिथाइ फोसावनायनि उनावसो फोसावनाय जादोंमोन आरो गिबियाव रायजो सोरखारा फोसावदोंमोन दि मोनफ्रोमबो लांदां जानायनि बेरेखायै लिरनाय आनजादनि थाखाय 7 बिनायसाफोरखौ नुजाथिनो गनायथि होनाय जागोन। बबेखानि सायख'जानाय बिखान्थिया दा लिरनाय आनजादनि थाखाय मोनफ्रोमबो मासियाव 2 बिनायसाफोरखौ गनायथि होयो। गुबै समफारि बायदियै लिरनाय आनजादा रबिबाराव जागोन। मख'नो गोनांदि जोबथा थिसनथाया गोजौ बिजिरसालिनि रायनि सायाव सोनारगोन होननानैबो सुलुङाव फोरमायदों। गुवाहाटीआव 6 लाख रां लानानै खारदों सिखावआ। बेबादि साहसगोनां डाकातिनि जाथाया गुवाहाटीखौ सोमावग्लुंदों। बे जाथाया फेन्सि बाजारनि बोजि ओनसोलनि जेल रडनि इउनियन बेंकनि एटिएमआव जादोंमोन होननानै रिपर्टआव बुंदों। रिपर्टआव मिथिहोनाय बादिब्ला सासे सुबुङा एटिएमआव 6 लाख रां जमा खालामनो फैदोंमोन। बे समावनो सासे सिनाय मोनै सुबुङा बिनि मेगनाव बानलु गुन्दैखौ सारनानै होदोंमोन आरो नोगोद 6 लाख रांखौ लानानै खारदोंमोन। बे जाथायनि उनाव पुलिसआ जाथाय जानाय जायगायाव सौहैयो आरो बे जाथायनि सायाव नायबिजिरनायखौ जागायो। बेखौबो मख'नो गोनांदि थांनाय दाननि सिगाङावबो गुवाहाटीआव आरोबाव मोनसे गिख्रंथाव डाकाति नुनो मोन्दोंमोन। बे डाकातिनि हानजाया हरनि समाव आजारा पुलिस थानानि सिङाव थानाय घारापुरनि हावरापारायाव गंसे न'आव हाबनो नाजादोंमोन, जायनि जाहोनाव ओनसोलाव गिनाय सोमजिहोदोंमोन। गुबैयै बे सिखावनि हानजाया मुकुल कलितानि न'खौ नोजोर होनानै गिबियाव फुंनि समाव 3:30 रिंगासोआव बिनि गलायाव हाबनानै एटिएम कार्ड, आधार कार्ड, गारिनि फोरमान बिलाइ आरो गुबुन-गुबुन गोनांथार फोरमान बिलाइफोरजों लोगोसेनो नोगोद 10,000 रां लुथिनानै लांदोंमोन होननानै रिपर्टआव बुंदों। लामदिंआव शीतला फुजानि फालिथायाव खुंजानाय मोनसे मेलायाव दुखुनांथाव जाब्रबथाय जानाय जाथाया सोराङाव फैदों। मिन्थिनो हानाय बादिब्ला सासे सुबुङा सुनामि मुंनि मोनसे थ्रिल राइडनिफ्राय गोग्लैनानै गोब्राब जोखोम जादोंमोन। बे गोग्लैनाय जाथाया सिटबेल्टखौ मोजाङै रैखाथि होनायाव फेलें जानायनि थाखाय जादोंमोन होननानै मिथिमोननाय जादों। बे जाब्रबथायनि उनाव जोखोम जानाय सुबुंखौ गोख्रैनो फाहामथायनि थाखाय देहा फाहामसालियाव थिसननाय जायो। बबेखानि बे खौरांखौ सुजुनाय समसिम जाब्रबथाय जानाय सुबुंनि सिनायथिखौ मिथिनो मोननाय जायाखै। बे जाथायनि उनाव रायजोआरि हाबाफारिफोराव सामलायनायनि रैखाथि राहाफोरनि सोमोन्दै सांग्रां नोगोरारिफोरनि गेजेराव सावरायनाय नुजाथिदों। मख'नो गोनांदि बोसोरारि बसन्त मेलाखौ 1 एप्रिलनिफ्राय हारुलांपाराव शीतला बारि फुजानि फालिथायाव लामदिंआव खुंनाय जादोंमोन।
आसाम राइफल्स आरो हाग्रा बिफाननि गोख्रोङै अपारेसन खालामनायनि गेजेरजों मिज'राम हादरसायाव गासै मा 31 गुबुन हादरनि हाग्रानि जुनारफोरखौ फालांगि खालामनायनिफ्राय बासायनो हादों। लोगोसेनो बेखौ फालांगि खालामग्रा गासै 3 म्यानमार नोगोरारिखौ खानाय जायो। हमजानाय दायनिगिरिफोरखौ म्यानमार चीन हादरसानि थागिबि फारियै थां सुबांमुन, बियाक जाफियां आरो जेसि लालनुन मावैया होननानै सिनायथि होनाय जादों। मिन्थिनो हानाय बादिब्ला खौरां मोननायनि उनाव मिज'रामनि चाम्पाइ जिल्लानि जाखावथार टाउनाव सिग्रोमनायनि जाहोनाव खोला भारत फारसे लांनो नाजानाय गंसे गारिनि दोनखोमानाय डिक्कीनिफ्राय बैफोर जुनारफोरखौ मोननाय जादों। अपारेशनाव गासै मा 27 आफ्रिकान खासेव, मा 3 पाइटागोनियान मारा आरो मासे एल्बिन बार्मिज पाइथनखौ रैखा खालामनो हादों। मख'नो गोनांदि सेसाजों एखे रोखोमनि बे पाइटागोनियान माराखौ गुबैयै आर्जेन्टिनायाव मोननाय जायो। रिपर्ट बादिब्ला आयेननि बेरेखायै फालांगि खालामनो नाजानाय बैफोर जुनारफोरखौ हादर गेजेरनाङारि हाथाइनि बेसेनाव गासै 1.31 कौटिसो जागोन होननानैबो बुंदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।